हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदान मोनसे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै। बे फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअनि टाइटेला मा आरो बेयाव जों सोर सोरखौ फाव खालामनाय नुनो मोनगोन बेफोरखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोफोर हान्थु लुरवुरवु लुरवुरवु आरो दालमिया सिमिन बायदिनि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि दादी हायेन ब्रह्म बिथाङा गावनि फेसबुक पेजआव मोनसे गोजोनथाव खौरां शेयार खालामदों। लोगोफोर बे गोजोनथाव खौराङा जाहैबाय बिथांनि गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैगासिनो। बे फैनो गोनां मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय देलाइमांग्रि आरो बेयाव जों गाहायै फाव खालामनाय नुनो मोनगोन हायेन ब्रह्म बिथांखौनो आरो बिथांजोंनो लोगोसे बिथांनिनो आंगो एबा असे बिसि अनामिका नार्जारी बिथांखौ आरो मेथाइखौ रोजाबदों दादी हायेन एबा हायेन ब्रह्म बिथाङानो। ओमफ्राय लिरिक्स एन्ड टिउनखौ होदों लैथोमा बसुमतारी बिथां। कनसेप्ट एन्ड डाइरेक्सना जाबाय बिग्राय बसुमतारी बिथां आरो मेकआपखौ खालामदों मानब लाभलि ब्रह्म। DOP एन्ड एडिटरा जाहैबाय देबजित ब्रह्म बिथां। ओमफ्राय लोगोफोर जों बे मिउजिक भिडिअखौ अनामिका फेमिलि एन्टारटेनमेन्ट प्रेजेन्ट यूट्यूब चेनेलावहाय नुनो मोनगोन। लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि टाइटेलखौ नायनानै आंथ' एसे इन्टारेस्ट एबा कमेडि टाइपनि जागोन बायदि मोनदों। नोंथांमोना मा सानो बेनि बागै कमेन्टआव खोन्थाब्लानो जाबाय। लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोना दायो बेसेबां एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाब्लानो जाबाय आरो नायनो थाखाय एसे नेनानै थादो ना मा होनो लोगोफोर। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै जाबाय। बेबायदिनो गोदान मिउजिक भिडिअ आरो सेलिब्रिटिसनि लाइफ स्टाइलनि बागै मिथिबाय थानो थाखाय। गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।